हैजामारा आरडी ब्लॉक के अंतर्गत सुरेंद्र नगर स्कूल के छात्रों की दुविधा को लेकर टीएसयू की ओर से डेपुटेशन दिया गया। आश्चर्य का विषय है, जहां स्कूल में 99% छात्र एसटी समुदाय से है, लेकिन स्कूल में एक भी कॉकबोरक विषय का शिक्षक नहीं है। टीएसयू ने विद्यालय में जल्द से जल्द कॉकबोरक शिक्षक नियुक्त करने का अनुरोध किया। 2017 में वाम शासन के दौरान स्कूल को अंग्रेजी माध्यम में लाया गया था, लेकिन 882 छात्र से भरे स्कूल में सिर्फ 19 शिक्षक है। टीएसयू के डेपुटेशन में उपस्थित थे टीएसयू केंद्रीय समिति के अध्यक्ष सुजीत त्रिपुरा, टीएसयू मोहनपुर सब डिवीजन के सेक्रेटरी रुबेल देबबर्मा समेत अन्य। अब हाइकल काइसा जुंजाल जों थांनाय साला नगमानि हेजामारा जोंनि एडिसि ब्लकनि बिसिङाव खाबजांनाय सुरेन्द्र नगर एचएस स्कूल ओ स्कूल नरक साइमानो 2017 याक्सि बदलनि हातम तंफ्रुमा आबनो इंग्लिश मीडियम नामै रमानि आबो तुरुक तुरुक फ्लाइ ताबो इंग्लिश मीडियमो अंगै दङ फियाकबा ओ स्कूलाव थांनाय जराबो जों ओ रोंनकनि रोंसुरनाय रक स्राय रंग लामा कासमानि नगमानि तामानि हिंगा ओ जगह फोरोंनायनि क्राइसिस बा फोरोंनायनि जों जाला तिनि बेसन तिनि टीएसयू अंगै तिनि एचएम मैडम बाय मालायखा तै सराय रकबायबो मालायखा कक सालायखा बरनि खुफि मालाय जों कक सालाय माने बिसिंथि जों साइमानखा ओ रोंनग प्राय निनि 882 हाय स्टूडेंट दङ फियाकबा मात्र 19 जन टीचार बायसे ओ स्कूल चले दङ जेटा একটা স্কুলनि पक्षे যথেষ্টয়া যেনি দাবি দংখা টিএসইউनि अंगै दाबि दाक्ति दाक्ति ओ स्कूलाव ककबरक टीचारनि सिनि चेंगै जत टीचार जाते नियोग खाजाखाय कक बेलानो वान नम्बर सिनसा कक गोबांबा सिनि ककबरक एमए पाइजाक बीएड पाइजाक आफाय सिनि तिक्रासा रोंसुरंनाय रक दङ फियाकबा ओ एडिसि एरिया जे हेजामारा कासे एडिसि आमचे स्कूल ओ स्कूलाव कासे फना ताबो ककबरक पीजीटी टीचार करे तो सिनि जोरदार दाबि दंनाय ओ हेजामारानि जेहेतु एडिसि एरिया ओ जागोन 95% 99% सिनि तिक्रासा रोंसुरंनाय रक करि दङ आबनि बागै दाक्तिलो ओ स्कूलाव जाते सिनि ककबरक टीचार बा पीजीटी नियोग खायजाना अंथ कारण आबो सिनि आमानि ककबरक ओ ककबरक कौनि बागै सिनि फोरोंनाय रक नाव केता कायसा जोंजालंखा ओ जागा तुइनि जोंजाल बेलाखिनो तुइनि जोंजाल जों नुजाबाय दङ वाति खायका तुइनि जोंजाल इनका टयलेट खिथाय बेन्च आबहाय जोंजाल गोबां मानस दङ जागा नुखा ओ जागानि रोंसुरंनाय रकबायबो जों कक साका गानागनि जों एचएम मैडमनो डेपुटेशन रुमानि बिसिंथि एचएम मैडमनि खुक्तिबो जों सानाखा ओ जोंजाल रकना ब दाक्ति दाक्ति कातिनानि बागै जायथना स दिनै टीएसयूनि आबनो नाहारमुन दङ प्रत्येकटा जों हास्तिनि जत स्कुलखौ जों भिजिट खालामनानै सायथबै दङ आबहायखौ जोंनि तिप्रासा रोंसुरंनाय रकनि जोंजालनि बागै दिनै ओ टीएसयूनि रकनि जे डेपुटेशन भिजिट आबहायखौ फायनाय सालखौ जों खालामनाय दिनै जों हेजामारा जे जोंनि एडिसि ब्लक दिनै ओ सुरेन्द्र नगर दिनै जे एचएस स्कुल एबा इंलिश मीडियम दिया तो साफ्रोमनि परा माने आराबो जों भिजिट खालायखा नायखा आबना तुइ जों ओ जागानि दाक्तिना जों सलिउशन आनि आंके फायनाय साला जों मोहनपुरनि एसडीएम हिंदी बा आईएस फंडे आबो रंनि खानिबो जों डेपुटेशन रलायना थानाय दिनै नो डेपुटेशनाव बा ओ भिजिट आं बाय बाक्सा दङ दिनै मोहनपुरनि टीएसयूनि सेक्रेटारि सिनि रुबेल देबबर्मा दानाबो दङ सिनि मोहनपुरनि सब डिविजननि मेम्बार सिनि बादल देबबर्मा आं सुजित त्रिपुरा टीएसयू सेंट्रल कमिटिनि